Kalau anda akhi, tak tahu lagi macam, ya? Asal berizan aja puno. Mungkin kita mau makan ya, gadilan apa kayak macam ya? Habro ban kita gadilah ber. Nah, hari keserakang nani nih, lari-lari hujbai. Nah, kebang mendibam mak. Ma biasa, tak suas kebang sinjan apa sih? Berat apa sih kun dah? Menghindai doang, kayaknya ini om tu, ini masih menlebar, arbo masih, ini nakir. Hai, khazana kan mengenai bedi menkata tawa nih ya, ekdom mereka kan hiting klik up nanti naik mengenai bedi mende. Logofor akai dene burgasine arena amfainanai, dah mozang ka sasua. Hello everyone, nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियोआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। दिनै जोङो थांगोन हन्डा लानानै फोथाराव लोगोफोर जों माने दायो रेडि खालामगासिनो आरोना। जोंहा बिजावजालिजों आंजों ना गुरनायनि ओरैबादि शक। ओमफ्राय दायो जोङो मनायाव मा लाखो? दै लाबाय। ओमफ्राय मा गय खावनोसै, गय जानोसै। ओमफ्राय आब'दो आंदो गांगाथफा ओमफ्राय जोंहानि बाबा दायो जोङो ना हमनो थांगोन आरोना। ओमफ्राय दा जोङो स्टार्ट होलांबाय। मानो होनोब्ला एसे हन्डाया माबा जानानै दं खोमा। ओंखायनो जोङो स्टार्ट होग्रोनानै लाबाय जाहाथे थाबथा थुबथा जाया। जों ना हमनो थांगासिनो दङ। चलो। ओमफ्राय ना जोंहा लाबबाय आरोना माइखौ दाखालि जों दि दांग्रि रोगादोंमोन बे माइखौ दहाय फुङावनो नानानै गालांबाय। ओमफ्राय दा नानानै गालांनाय माइखौ एसे साफा खालामबाय दं आरो आइजो बाबाजो। थ' नायलां नोंथांमोना बेसेबां माइ मोनखो नै लोगोफोर। बेनो आरोना माइआ। ओमफ्राय नै इयाव एसे जुजाय दङ। ओमफ्राय नै बा जिगाबासो बांसिन उसियो। जिगाबखौ फाननानै मोनबानो जासिगोन आरोना फैसाखौ। थ' जोङो दा थांहोलांबाय थानोसै थाबायनानै। थ' रेडि जाबाय गांगाथफायाबो लोटो फोटो जालायदो। लोटो फोटो खोमोर दामिनि दे मोसानाय। हा सलायलांनो हागोन। ओमफ्राय सेन्देल लाबावलायो। फोथाराव थांनाय सेन्देल गानो सिथा। थ' खदाल लाग्राया इसोर जावस'ना लानाङा दा गावखौनो गाव। थ' जा बिजावजालि आं खबाइ खान्था जेखाइ लानानै थ' मेक्सा ओइ थालायदो आबा नों न'खौ नेलायदो आबा दे बाय बाय। थुदो गांगाथफा। थ' फाइनालि जोङो थांनोसै। नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो। नै दायो जोङो थांगासिनो दं आरोना। एसे गोजान जायोना ओंखायनो उपाय गैया। दा सान्दुंआबो एसे ज्रां दुंदो। बुहुत गोबाव जाबायमोन जों सानैदो ना गुरनो थाङिया। दाखालि बावै गोबाव जाबाय खनसे थांदोंमोन आरो बे मासावनो। ओमफ्राय ना बेनिफ्राय थाङाखै आरो ना मोनैनि थाखाय। ओमफ्राय दिनै जोंहा हमसिगोन आरोना न'आवनो। दौ दाब्ला उन्दुलायनाय मासेबो गारा। मासेबो गारा मासेबो गारबो आरो हमसिगोन दा। नै दा जोङो गामिनि दलं मोनबाय आरोना। बे दलंखौ बारलांनांगौ। नै माबायदि दलङा जोंनिया माने गिलुंलुं। ओमफ्राय ना बेसेबा ना गिदिर थायो आरो इयाव बाल्लि गिदिर थायो लोगोफोर। अबे नाया अबे ए नाया इनो ओइनो खारलांबाय नाया इनो तामान ना थायो गिदु ओइनो लोगोफोर नै ना ओइनो फिसारि बायदि माबायदि जाना दं। वाव अबे सिङाव नों ओइ खालामबाय नों बुजाखौ नुवाखै ओइ नाया। ओमफ्राय इ नाखौ माबोरै हमनो हायोलिनो तामान ना थायो आरोना। बे दैमायाव बेसेबांबा ना थायो। इखिजाबो नुगोन खोमा। इखिजालाय अबेहाय ओइनो बेसेबा ना दङ। हो गांगाथफाया नाखौ नुनानै थानो हाला। ओइ र' फानदे गोलैगोन। अबे खनायाव फाराव आं नुवाखै। ओइ गोसोम माखाया नामा? सिनायालै सिनाया। ओइनो नैयाव दामान ना दं। बेखौ सारनो मोना। खावनानै काट्रा ना दं।
माने इखो सौराफोरा दागाव लायो आरोना बेयो जाबाय गामिनि रायजोनि जायो बे खन्द ससेया ओमफ्राय गावबा गाव सभा दं आरो जोंहाबो सभासे दं ओमफ्राय बेखौ जोङो बोसोराव फानो आरोना माने बिदिनो जायनि हा गोलैदो बियो फाननो हायो सोरबा 5000 सोरबा 7000 सोरबा 10000 20000 माने नाखो जेराव थायो बेखौ सौराफोरा मिथिखायो मालाय जेराव बांसिन दं बेखौ बांसिन होयो आरो गामिनि नालाय याव बुजा ना थायो बेथो हमनो लुगैलायना गेदेरथार नालाय जोङो जा फिसा फिलाखौनो खानलि दं रौ दं मिरगा दं खांख्ला हमनो लुगैलायो नाखौनो बिराद ना थायो दायो जोंहानि हायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ना नै पाइपखौ बाबाया दोननानै थांखाबायमोन गांगाथबायाबो फाइनालि मोनफैबाय एसे मावबानो थोनो हां थोनो जायो ओंखायनो मोदोमखौ बारायहोनानै लानाङा मिथिबाय गांगाथबा लोदो मानसिया इदिनो जायो मिथिबाय दा नायनोसै जोङो ना दंना गैया बान्दे ना दंना गैया नाया मावा दं दैयानो बुजा नायाबा दंना गैया नाया क्लुब क्लाब खारलायदो ओमफ्राय ना फिसाखौ मोनजागोन ना मोनजाया इसोर बे नायालाय दङ दंनायालाय फ्लिप फ्लाप जादों ना बाने इखौ जों सारगोन दायो फै नाया गिदिर दंना गैया मिथिया दा हमबासो मिथिसिगोन ना हमगोन ना हमा हमगोन रेडि दाखालि जांग्रि रोगानानैनो थुख्लाबजोबना थांखादोंमोन दायो आरो थुख्लाबबावसिगोन आरो ना हमनानै उपाय गैया मावनानै जायाबा दांनानै जायाबा संसाराव जेबोआनो गैया होननाय रखम ना गांगाथबा खस्थ' खालामबासो खस्थ'नि फिथाइखौ मोनो दा नाखौ सारबासो जों नाखौ मोनजागोन माइखौ हाबासो जों माइखौ मोनजागोन दांग्रि रोगाबासो दांग्रिया न'आव मोनहैगोन दै बजरंबली की दै हमखादो फारसेथिं मेसिन जरायनायनि लाहार फाहार खालामगासिनो गांगाथबाया ओमफ्राय ना फारसेथिं आब'आ थास' जावगासिनो आरोना आसोला थास' जावगासिनो दै जावबाय था ओइनो मेसिना जाना स्टार्ट जाबाय नै खानैबो लगायबायनो गांगाथबाया इसोर माबा बोरैबा बिफा नुखायो मानसिखौनो माबा मोनसे मावबाथाय ओमफ्राय मावाबा इसोर अरगानाय नै एसे जावखांबायानो आरो आसोला हायो इदि डेन्जार सोयो इना बुजा थांदो डाঙर दे ना गिदिर जानायनि बाथ्रा दङ लोगोफोर आखाइदोनो बुरगासिनो आरोना ओमफ्राय नै नागिरना आङो इसिं मोनबाय आरो ओमफ्राय आब'आबो इखिजा नागिरबाय दङ ओइनो आब'आबो बुरजाथार मोनबाय ओमफ्राय आंबो दसे ओरैनो बुरबाय आरोना नै बुजा मोजां दंखायो नै फिसालाय गेदेरलाय बेफोरबायदि आरोना फिसाबाबो लांगोन इखौनो बायनानैसो जायो आरोना नै जि मोजांखा ओरैनो थाख्लायख्लाय इयाव बुरजाथार दङ माने इयाव थोरि दंमोन आरोना ओमफ्राय थोरिखौ जोंहा सावना होदो गाथाब होनो होननानै ओमफ्राय ना गाथाब होनायावनो सिबिं फोनो होननानै फोदोंमोन ओमफ्राय ना माने बाराद्राय हासारखायसो जायासै ना मायासै ओमफ्राय ना हाग्रायाल' थैजोबदो आरोना हाग्रानि मुलि होनाया ओमफ्राय ना दा बे सिङावनो माने दङ आरोना लोगोफोर बुरबानो मोनो नै बुरबानो ओंखारो नै बुरनि आङो दायो नोंथांमोननो बेसेबां गोबां बुरनो हायो खोन्थैगोन आरो बुरै बुरनानै जोङो माने खाजानाखौनो मोननाय बायदि मोनबाय आरोना लोगोफोर तामाम बुरखाबाय जोङो नै बुरग्लिजोबबाय खाजानाखौनो मोननाय बायदि मोनखादो तामाने इयो एकदमबारे ताखानि थिंख्लि खोबना दोननायखौ मोननाय बायदि मोनदो माने थास'आनो उन्दुनासो दंजोबो आरोना नै ओरै बोलाबानो मोनो ओरै बोलाबानो नै उन्दुना दं नै ओमफ्राय सिङाव इखौथ' माबा दाउसा खर' ना मासो होनो ओमफ्राय सिङाव थांनाय दं आरोना बुरलुनाय खनसे ओमफ्राय ओरै बुरलुबानो मोननै बेखौथ' जाया र' नैबे मोनसे लागाव बङाइगाव नैफोरखौ
फुगासिनो दं फारसेथिं आरो दै सारगासिनो दं दै सारनाया दासिमबो जायाखै ओमफ्राय नाखौबो हमग्लिजोबगोन नोङो ओमफ्राय दा नै बख'गासिनो नै लोगोफोर फार्स्ट टाइम जागायबायानो नै पयद्द' गेदेरखा नै बा हमना हमख'लायनो हायाखै नै थरना ओइ फै हमनोसै नै आसला आथिं हमना लादो फै फैदो हमनोसै थारबार नागिर फैदोसो नङाबा गोमागोन बेथोलै माने हमनो जागायबायानो आरो बा बया बोलो दंखायोले खमबा बियो 800 ग्रामसो जागोन लोगोफोर 800 ग्राम केसि जास्लाबाबो 800 ग्राम केसिखौनो होनजासिगोन नै बा बयद्द' गिदिरखा लागाव आरो दंबावो बेफोरबायदि आरो बेफोरबायदि दंबावो नै लोगोफोर नै बिखुङा नै दे हमदो इनो ना हमग्राया इनो गाग्लिनाङा एसे होसोलायनाङा दे गाग्लिलायनाङा एसे गाग्लिलायनाङा दे गैया दे नोंसोरो खाब्रै नांदो बेथोलै खाब्रै इनो नोंसोर गाग्लिनानै लेथ्रासो खालामजोबसिगोन मालाय नामासिनो खार'नै दे भगबान बोरै होसोदैनो बोरै होसोदैनो ओइ सा खोनासय गैला दे गोमाबाय इमान आराम फैदो मालाय सलनो बिदि खालामा बोरै जानो गोजानाव मोनहैबाय गोजानाव है नस्थ' लोंसोदो साला मा जाबावगोन गोजानाव नागिर गोजानाव आं नागिरबा दानो मोनगोन आरो इमान मोजां फैबाय इनो मालाय हमनो नागिरनाय सेख'नानै अबे देनाय नागिरनाय दे बेसे गुलायनांगौ नै हम ग्रोम ए भगबान ना मासे हमनाया ब्रो दांना इनो नायगोमदासो दंबाय दं इनो भगबान ना मासे हमनो खार'नै इमान हमबाय बा बयद' गिदिरखा नै सुस्रानाय हाब्रु सुस्रानाय बया गरमखा बुथारलायना दे एसे हमला दिनै किसे हायो एबारना गेदेरसिन दै एबार नायनि मोजां ने एबारना किसेखा नै गेदेरसिन नोंगौब्रा आरो बिदिनो मोनलांबाय थागोन लाखै मासे ओंखारबोबाय थागोन माने दैया माबानो दंबावो सेमनो दंबावो आरो माने जरा जाबाय नै माने जरासे जाबाय नै लोगोफोर जरासे 2 केजि जाखाबायानो मथा मथि इयावनो थास' जाखानांसिगोन मिथिबाय थास'दो आं दा मेसिनखौ खुलायफिननानै दोनदो र' मासे मोनलायबाय आरोबाव मासे दे नागिर मासे मोनलायबाय इयाव नेयाव मासे मोनलायबाय हम बेफोरबायदि गेदेर खिनिखौ मोनबाबो जागोन बाखि ना फिसायाथ' नैयाव फैखाजोब्बायानो नै ना फिसायाव फैखाजोब्बाय नागिर मोनफिनबाय दं ओंखायनो हमदो हमबाय इनो उनखैजासो आथिं खैजा नोंहानि आथिं खैजासो नैयाव नागिर दिनै गैया इलाय आं होनदों इनो बान्देलि रसो नाङा नोङो आलासिलाय गोमागोन इनो बोरनाय नों बोरनाय गोथौ दं इयाव एसे गोथौ दं डेन्जार खात्रा जालायबाय ना हमनायानो जाबाय बारग'ना लादो दोन लाखै दिन मासे फैबाय थागोन मिथिबाय बारखैजा नागिरबावदो आरो बयनो बिदि खारथिं नाङा नाया गोमाजोबगोन थरायनाया माने नै
गेदेरखौ हमदावदो नालाय गेदेरखौल' मेगनाव नोजोर होबाय दं माने ना फिसाखौ नायख'नाखै नैयाव माने ना फिसा माखा आवजिनानै दं माने गेदेरनि थान्दाखौ लानानै नागिरगासिनो नैखिजा ओरैबायदि मानसि नुबायो माने फार्स्ट टाइम गेदेरखौ हमनो मोनबाय नालाय माने फार्स्ट टाइम गेदेरखौ हमनो मोनबाय नालाय गेदेरखौल' आखायाव नागिरबाय दङ ओमफ्राय माने फिसाखौ नायाखैनो आरो इनो नै ओरैबायदि ओमफ्राय नैखिजानि सासे गुरबायानो दै फैयै फैयै गुरजोब्बायानो नारायाव माने नांथाजोबना दं नङाबा नैखिजा दैया फैख'जोबनो हायाखै नारादोनो माने जमा जाहोयैसो सारगासिनो ना ओरैखौ सारखांनानै नै लारि लारि फैजोब्बाय नाखौबा मोनदोबा मा माबायासो थास'आसो गोबांसिन जाना फैबाय सं बुरजा थाबा जागोन ना इमान फोथार बारदो मस्थ' मेचिन आरो एखिजा मना मोननै दङ इलाय नायालाय अबेनिफ्राय ओंखारगोन इमान गिदिर गिदिरालाय इ माथामावनो दामाव उथिबाय मिथिबाय ए इमान फोथार गेजेराव साइकेल लाना हाबनाय मानसिया इमान लानानै ए दालाय मानो थायाखै दालाय मानो थायाखै दाजालायनानैसो हो आसल बोरै जानो जिबनाव बेखिनिखौनो मावना जानायाबा गादि लाना फैखायो मानसिया हाब्रु हाब्बानोखि गादि लाबाय आरो मनासे बुस्थुखौनो दिखांनो हायाखै नोङो हो जागारदो ओरैनो मालायनि बुस्थुखौ मानो जावफायदोलै थोद हरथ'बाय